मैडम तिनी कंप्यूटर बाव मानी बाव रि मे एबा तै पाराव रि खाकसा हा बोके चिनी देपासरा बोरबारी उचुई पारा हिना ओ आन्दा पश्चिमानि गदेवाने के चिनी करबो डिविजन आन्दा क्लायो बर जागाव चिनी उचुरोनि लोकलनि युथनि देहा सोसाइटी दङ अब सोसाइटीनि मुहा रायदां युथ वेलफेयर सोसाइटी आबरो बो बरपारियो कोए जत्तो जाति मिले नरो दङ के कोए बसर स्काम ब्रा आनो किहा ब्रा सोसाइटी नि पान्दावो ओवरऑल युथ नि ब्रा कोचिंग खुंना हिया के कंप्यूटर साइमो दङ अब जागाव तिनि जों जेया जुमन जारावो बोके आइन एमबीसी फान्ड बायदि मसे ये बो तिनि नि बो स्मॉल प्रोग्राम आइ लगे फायो मायो फायो तिनि टिप्रा युथ फेडरेशन नि ऑनरेबल डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट तिनि ब्रह्म सुजय उचय आबिके जतो रायदां सोसाइटी नि एडवाइजर दङ तिनि सबजोनल चेयरमैन चिरकुमार उचय दङ तिनि पार्टी नि लीडर निदरामरि आं दङ तिनि टीडब्ल्यूएफ टिप्रा वुमेन्स फेडरेशन नि नतुन बाजार मालबासानि सेक्रेटारि तिनि मैडम पदापति उचय दङ के तिनि करबो रिजनल कमिटी वाईटीएफ नि सेक्रेटारि सुतेन्द्रि आं दङ बडिखेनो रपारानि गयनमायनो व्यक्ति जुदिरो जतो फाइलाये तिनि जुं जातिनि ककमा सालाये न सोसाइटी नि हामपाना सालाये पारानि हामखायनि बपाना ककमा सालाये पारा चुथो के तिनि तानि दिन तो जुं सुदु जस्ट फॉर्मल एजुकेशन बेथु थापाया कंप्यूटर नि जुग एआई नि जुग अब पांदावो जेब्राव नांगमो माने आनो साया के आया चुमोदिनो वन सेट ऑफ कंप्यूटर प्रिंटर के हा तिनि चुग हेनोबार के हा तिनि रायदां वेलफेयर युथ सोसाइटी उचिपारा बरबारियो आमी आशा खेव तिनि बो सोसाइटी बो पारानि उये दफानि उये तिनि युथ रोनो काहामके कोचिंग फुंमाये पारानि हामखायनि बो पांदावो ब्राव सामो तामायखौ हिया आमब्रानो विस खेव एंके बो पारा जत्तो हुग्रा जाग्रानो कोनो हामबाया फायो तिनि बो सोसाइटी नो नाखुये बो युथ रोनो ब्राव गाइड खिये तिनि आसो जरावो साइ फाइमनि बो पांदावो हुग्रानो को हामबाया फायो के बुसु सानो आं ककमा काका हामबाय